हायनो हाय तिनी किल्ला आथारबला हातिव तिनी बीजेपी पार्टीनि कायसा कतर जुगदान सभा हायगेबा जयनिं प्रग्राम खलायजाखा बीजेपीनि ओंगै एमएलए रामपद जमातियानि बाना रमै तिनी गुबुननि पार्टी याकरै तिप्रमथा याकरै हायकेबा CPIM याकरै जयनिं खलायलायखा बीजेपी पार्टी 15 फेमिलिनि 46 भोटार्स तिनी जुगदान सभा हायकेबा जयनिं खलायलायखा बीजेपी पार्टीनि बानाव रमै चंमारी फायना सिगां गोबांमा टंक संलुकरक गुबुननि पार्टी याकरै गुबुननि बानाव रमलायमानि गोबांमा नुकजागै दङ ताबुक तामुंनाय साबो गोप्लायंनाय बीजेपी बाय तै तिप्रमथा बाहाय अंनो बुसकांनि चंमारिव बाबायसाक गोबांमा थायथायावनो जयनिं प्रग्राम हायकेबा गुबुननि पार्टी याकरै गुबुननि बानाव रमलायमानि जयनिं खालायलायमानि नुकजागै दङ Bangsa-bangsa income selayu, je kinisa, ini orang sabdullah, takrin orang mata yang guta. Bharat Mata ki, BJP, BJP, BJP. Kubur patia kubur kubur balam sogo, tiba mata yang kubur kubur balam sogo. Ayo patia kubur Vande Mataram, Vande Mataram, BJP jinabad, BJP jinabad, Narendra Modi ji jinabad, Narendra Modi ji jinabad, Jagannath ji jinabad, Jagannath ji jinabad, Jagannath ji jinabad, Rajapaksa ji jinabad, Rajapaksa ji jinabad, Jagannath ji jinabad, Jagannath ji jinabad, Rambara Jamata ji jinabad, Rambara Jamata ji jinabad, Anar Jamata ji jinabad, Anar Jamata ji jinabad, Bharat Mata ki, Bharat Mata ki, Bharat Mata ki. सार तिनी तो नि पार्टी नङै बानारम फायमानि नुजागो गोबांमा अ आथारब्ला हातिव गुबुननि पार्टी याकरै बाना याकरै निनि पार्टीनो हामजागै बानारम फायमानि नुजागो ताङै सार ताङै आसो किन नों बरक मानखा त जतन हामबाय जरा मीडिया नै नै मखा थाया पाबो नै माध्यमे जेटा लाइभ संनायफोरनो मखा थाया पाबो बिशेष खालायबै ताबुस कांगो 2026 एडिशननि बासांनाय थांनाय 2021 एडिशननि बासांखा কিন্তু অরণীয় একটা পার্টি আঞ্চলিক পার্টি এসে দখল পাইখা কিন্তু বরংনি যে কার নুকবইনাই জনতা গাংনাই রক বরক চাদা গিয়া বিজেপিনো চাদা মানে নুকলাহা খানিবাং তাবো জায়গা জায়গাও নো শুধু তিনি কাইসাইয়া কারণ 2 তারিখে তো 200 ফ্যামিলিনি 610 ভোটার দেন খাইখা তিনি বাহাইনি এরকম 15 ফ্যামিলি 46 ভোটার দেন খাইयो तैबो कौमा जागा दंख आई फैसन रता गुमन खागले जागानि गुमन जेन फाइफ्रेकने नुकनाय बे कौमन सिजन खाइ मेन दंदो टाइमले बरक जत्तनो ताबक तैबाइति के बिजि फाइजन सार बब पार्टीनो याकरै तिनी फाइकुक निने खालायनाय CPM बाय तिब्रमथा और थिकने गोबां गा आइफि तो आगे न हाय थिन लेवल तंग बरतो पुरिनि बिजि नथां पाइले हा के तेमनि TPF बतो सिनियर जेन खाइपेले हा के बरनी बदल पालनो बाहायनो मिनिस्टार अफ स्टेट नि एटा माने बनि एटा समतुल्य चेयारमैन खालायते बिसिनि चेयारमैन खालायते दरला के बाहायखि ताक बुसका आगो थांगो ताबो जों नुगलाहा थांनाय 2023 3000 भोटार बाय और भोट बाय अरनिय बागमा पासमानि 2024 नि लोकसभा निर्वाचनाव थांखायजों 23000 भोट बाय पाइखा ताकबुस काउं का जों तैबो टारगेट खालाय दंगो जे बाकिनागो जामाय बाजार जाथाय निबां वासो दंगो बिनि और सेटल जाथो आगामी 2028 मांथों बनि परेबो 2047 जरतै तंमानि बनिनाय सामु तां दंगो जतो सिन लगे बरो कहा बाय विभिन्न दल থেকে আঞ্চলিক দল থেকে ফাইनाय नेशनल पार्टी खालायनि फाइ दंबाय
थांनाय 2 तारिख सालमारिबो सेप्टेम्बर इ माननि इ तालनि बिसिङाव जोंनि किला हातिबो गोबां मान नोंबो तार मानसा तिनिबो हायनोहाय आथारब्ला हातिबो खालायजागौ गुबुननि सालगो ब थाइरगो खालायजानाय माने जयनिं प्रग्राम दा जुना जुजान प्रग्राम आं माने थाइजानाय अर सुद अर कायसेया ब सारा राज्योनो सलाय दंगो तागुस गाव काके अन्यबाबे जों स्टेप नावानि बाङिने राज्योनि तरफ थेगा जोंनि मुख्यमन्त्री स्टेट प्रेसिडेन्ट जनजाति प्रभारी हिसाबै आखि बाहायनाय बायनाय गोबां स्टेप नानै दंगो बिदिनो गोबां गोबांसो जों हामबाय सार नों दिनै ब पार्टिनो याकरै नों बिजेपि नो बाना माने बिजेपि नि बानारम फायगा तिप्रामथा बाना याकरै दिनै बिजेपि नि ब थायो ब आथारब्ला आनबो मोजेस कलेज आं खेलाखौनिटा मा आथारब्ला हातिबो ताङै नों तिप्रामथानि बाना याकरै ना हामजागलिया नों ताङै याकारखा नों गुबुननि पार्टिनो नों बानारम नांखा तिप्रासानि सामं तांगान बागै जों अनेक नोसियास्ता खायबो सेरा गाबोन बिसिङाव प्रथम जों तिप्रामथा जों एडिसि सरकारखौ माने स्पिक लाउडलि तिप्रामथा जों एडिसि गभर्नमेन्टखौ माने यागुल अनेकता लिडार दङ एमनटा लिडार क्वालिटी का आमा हे लिडार क्वालिटी न डिप्राइव है जेता शियर नु या आमा हेन लिडार खसाइनाव तिप्रामथानि बंनि आबो कालचार कायसा दङ बुझिगोन आबोनि बागै जों ताबुक सिनि साराम पट दङ सिनि आनि बन्धु अमर जमते मण्डल प्रेसिडेन्ट बरनि बिदुल मुंबाय आं तिनि माने बरबाय जुगाजुगै आं अबियसलि आं बिजेपि बानाबोमोन बिजेपि सिगाङाव नों तिप्रामथाव नों तय दंमोन आं तिप्रामथा आगि दंमोन आगमन दंमोन तिनि जयनिं माने जुदान सभा जयनिं प्रग्राम बोसोक फेमिलि एबा बोसोक बुटार तिनि जयनिं लायखना 46 फेमिलि ओमाहे के बुटार तो आबते बाङाय फेमिलि ओ दुइजन आके जाबाय 5 फेमिलि सादि फेमिलि नि 46 बुटार ओमाहे तिनि जयनिं खायबे केता और आथारब्ला हातिवा आथारब्ला अच्छा निन सिन मुताम खमो आनि बुमुं मुजेस कलय तेलकुंनि ngै खर बोसोक जयनिं रफायका तिनि कताल तिनि गोबांमान फाइजाक प्राय 15 20 जन खेलाव माने नों ता फेकेता द हामबाय